खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बिपिएफ राजखान्थि हानजानिफ्राय बिपिएफ राजखान्थि हानजायावनो जगदान जादों मददगिरिफोरा बिपिएफ राजखान्थि हानजानि जे मददगिरिफोर बे मददगिरिफोरानो बिपिएफ राजखान्थि हानजायाव मदद जाफिनदों आरो बे जों बुंनाय बाथ्रा नङा बे समाव जगदान जानाय सुबुं थामहिनबा जाय बिथाङा जगदान जादों थामहिनबा बिपिएफ राजखान्थि हानजायाव हाबफैदों बे हाबफैनाय मददगिरिफोरा बे बिपिएफ नि मददगिरिफोरानो गावबा गावनि खुगाजोंनो बे समाव बुंनायखौ नुनो मोनदों नोंथांमोना गिबियावनो खोनासंग्रो जे बे मददगिरिफोरा जाय बिथांमोना बिपिएफ राजखान्थि हानजानिफ्राय फैदों आरो दिनै जगदान जादों बे जगदान जानाय सुबुंफोरनि रावखौ गिबियावनो खोनासंग्रो কি হতে ছিলে আমি বেটারি গাড়ি আইছো আগতেও বিপিএফ হতে এতিয়াও বিপিএফ হতে আগতে আছো এতিয়াও আছো আগত বিপিএফ আছো नंगौ बे समाव खैराबारि ब्लक बिपिएफ नि बानजायनायाव मोनसे जगदान जानाय हाबाफारि दंमोन आरो बे हाबाफारियाव बिपिएफ नि गाहाय हाग्रामा महिलारियाबो बाहागो लादोंमोन आरो बे बाहागो लानायाव खमैबो 400 नि गोजौआव बिपिएफ राजखान्थि हानजायाव जगदान जानाय नुनो मोनदों आरो बे जगदान जानायनि गेजेरावनो ओरैबायदि मोनसे जाथाय नुजाथिदों आरो बे जाथायानो जादों जे बिपिएफ राजखान्थि हानजानि जे मददगिरिफोर बे मददगिरियानो बिपिएफ राजखान्थि हानजायाव फिन जगदान जादों आरो बे जगदान जानायनि खौरांखौ नोंथांमोननि इसे आगोलाव फोरमायबाय बिथांमोना गावबा गावनि खुगाजोंनो बाथ्राखौ बुंना लादों जे बिथांमोना सिगांनि सानाव बिपिएफ राजखान्थि हानजायावनो दंमोन आरो फिन दिनै बिपिएफ राजखान्थि हानजायावनो जगदान जाबाय होननानै बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोनदों थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिपिएफ राजखान्थि हानजाया जे गोहो दिन्थिनो थाखायसो बे समाव गावबा गावनि दोलोनि सोद्रोमाखौनो मददगिरिखौनो बे समाव जगदान जाहोबाय दं नामा बे मोनसे गिदिर सोंथि मानोना बे समाव जों सोंथि खालामनाय थामहिनबा बे समाव नुसारनाय बाथ्रा बे बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव रोखा रोखा फोरमायनो थाखाय आखायाव लादों बिजियावथे नोंथांमोना नुनो मोनदोंमोन जे इसे आगोलाव होनाय जे बाइट बे बाइटआव रोखा रोखा बुंना लादों जे बिथांमोना बिपिएफ राजखान्थि हानजानिमोन आरो फिन आरोबाव बिपिएफ राजखान्थि हानजायावनो जगदान जाबाय होननानै गावबा गावनि खुगानिफ्रायनो बे समाव बुंनानै लादों आरो बेनिफ्रायनो रोखा जायो दे बिपिएफ राजखान्थि हानजानि जे मददगिरिफोर बे मददगिरिफोरा बिपिएफ राजखान्थि हानजायावनो गोहो दिन्थिनो थाखाय बे समाव जगदान जानाय बे जगदान जानायखौ नुनो मोनदों थारैनो मख'नांगोन जे बिटिसिनि मोनसे समनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बे हाग्रामा महिलारि बिथांनि नुजाथिनाय बे नुजाथिनायाव गोबां सुबुंफोरानो जगदान जानायखौ दिन्थिनो थाखाय बेफोरबायदि खालामदों नामा बे मोनसे गिदिर सोंथि मानोना बे समाव बिपिएफ नि मददगिरिफोरानो बिपिएफआव जगदान जानाय बा मदद होफिननाय सावगारिया बे समाव नुजाथिदों जे मददगिरिफोरा बुंथिदों जे बे समाव जोङो बिपिएफ राजखान्थि हानजायावनो दंमोन आरो फिन बिपिएफ राजखान्थि हानजायावनो फैबाय आरो गुबुन सासेया बुंथिदों दे बे समाव आङो बिपिएफ निनोखा आरो बिपिएफ आवनो आङो जगदान जादों थामहिनबा बे समाव गुबुन दैदेनगिरिफोरखौ गुबुन सुबुंफोरखौ आं लानानै फैदों आरो बिथांमोनखौ आं जगदान जाहोदों होननानै सासे स्टेटमेन्ट होग्राया सासे बाइट होनाया बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों थारैनो मख'नांगोन जे बे समाव हाग्रामा महिलारि बे हाग्रामा महिलारिया रायजो राजाफोरखौ मोननो थांला नामा जायनि थाखाय गावनि सोद्रोमाखौनो गावनि दोलोआव सोफिननाय बे सोफिननाय हाबाफारिखौ जों खैराबारि बियाब बे खैराबारि बियाबाव बे समाव नुनो मोनदों बे समाव नोंथांमोननो बे खौरांखौ होबाय गोजोन्थों बरपाली सीधापुरा आइছো ইয়াতে আগতে কি হতে ছিলে আমি বেটারি গাড়ি আইছো আগতেও বিপিএফ হতে এতিয়াও বিপিএফ হতে আছো ইয়াতে তাৰমানে ইহঁতক মই লৈ আহিছোঁ আৰু ইপিএফৰ পৰা ইহঁতক লৈ আহিছোঁ মই এইটোৱে আৰু মই আগৰ পৰা আছোঁ এতিয়াও আছোঁ ইহঁতক লৈ আহিলোঁ আৰু বিজেপিৰ পৰা আহিছোঁ তাৰমানে বিজেপিৰ মই কোনো হেৰি পোৱা নাই কোনো সুবিধা নাপাওঁ একো নাপাওঁ গেলেও নাম নকয় পাত্তা নাযায় বোলে আজি এইটো অহা নাই পুলিচ নাই সেইকাৰণে মোৰ ভাল লগা নাই তাৰমানে সেইকাৰণে মই এইটোত আহিছোঁ 3 বছৰ কৰিলোঁ কিমান বছৰ আছিল 3 বছৰ আছিলোঁ হয় আগত বিজেপিৰ আছোঁ मोनसे गोजोनथाव खौरां
दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। नंगौ, दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं। आरो बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननायाबो सोलिगासिनो दं। आरो दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। बिनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला आरो हस्टेलाव दोननानै फोरोंनो सानदोंब्ला थाबैनो मुं थिसननो हागोन। आरो नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय नैबे 7002660387 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।